खुगा मेथाइया बेयो जाबाय फक कालचार बा फक टेल। बेवहाय गोजाम जोंनि जि थासारिफोर एबा हारिनि जि डिस्टिंक्टिभ मोनसे कालचार जोंहा जायखौ बुङो मारायजों गोरोबै। दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन। दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रभारसि जानांगोन होननानै साना। खालि जेब्ला बबेबा मोनसे जिनिसखौ खनगोन एबा बबेबा मोनसे जिनिसखौ भिडिअ बानायगोन बेवहाय बेखौल' नायनांगौ जों माबा मोनसे बुंनो थांनायाव जाहाथे समाजाव माबा मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट गोग्लैया। आदारवाइज फल्क कालचाराथ' बिदिनोखा। सिगांनि जोंनि रायजो जानाय समनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोंनि माखासे खोथा बाथ्राफोरा जंखायलायनानै मेथाइ खननाय मानाय जोंनि हारिमुआव सिगांनिफ्राय सोलिबोदों। दा पार्टिकुलारलि बबेखौ लानानै कन्ट्रभारसि आं मिथिया। आदारवाइज फक कालचारा जोंनि अरायसम जोंनि हारिनि जि मोनसे गुबै जि थासारि बेखौ दिन्थिबोदों। दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन।